जोंनि बर'फोरखौ लाखिनो हानाय नोंहा गोहो गैया नामा सार नोंहा रायलायनो हानाय गोहो गैया नामा बयजोंबो प्रमद सार बारे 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 रिप्लाय होनहरबाय दं गुवाहाटी नोगोरमानि बरबरियाव फिन बर'नि सायाव इनाय उदखार बर'नि फिसाया मा जानानै दं बर'नि फिसाया मा जानानै दं प्रमद बर' सार जोंनि थाखाय मानो सावरायाखै जोंखौ जानो गैयैखायसो नायाखै नामा नोंसोर इमान बारे बारे प्रमद सार नोंथांखौ बारे होनदों नों इमान दिन मानो जनानै रायलायाखै जोंनि थाखाय जों जानो गैयैखायसो नामा सार नोङो जोंखौ इदि खालायदों जों माखौ जागोन जों खैदिन सोरनाव बिना जागोन सार बर' बिमानि मेगनाव रोखो रोखो गोरबोनि मोदै मानो बुजियाखै जोंनि गाबनायखौ सार नोंसोरो माने जोङो भट होनाया भुल जाबाय नामा नोंसोरखौ जिखायनाया जों मा सार गोरोन्थि जाबाय नामा सार हर जुदि गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिगोन सार जों नोंनाव मानो होनब्ला निमाहा बिगोन जोङो जुदि नोंनो बर'नि फिसाफोरा भट होनानै जुदि भुल खालायदोंब्ला जों निमाहा बिगोन मानो नोङो जोंनि बर'फोरखौ लाखिनो हानाय नोंहा गोहो गैया नामा सार नोंहा रायलायनो हानाय गोहो गैया नामा बयजोंबो प्रमद सार बारे बारे रिप्लाय होनहरबाय दं जों जेरावबो थाङा नांगौबा जोंखौ गावथारथों बुथारथों जों थाङा जेरावबो थाङा बुयोबा बुथारथों गावोबा गावथारथों नांगौबा जों बेनि लामायावनो थुम्बुक सोंनानै थागोन आरो जों बर'बो थांनो हानाय राहाया गैया गुवाहाटी नलपारानि उनाव दिनै फिन आरोबाव बरबारि गामिनि सुबुंफोरनि न' बांखौ सिलिंखार खालामबावदों आसाम सरकारा भारत हादरनि द शेड्युल्ड ट्राइब्स एन्ड आदार ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 आयेन बायदियै आसामनि ट्राइबेल सुबुंफोरा हाग्रा ओनसोलाव जिउ खुंनो हानायनि मोन्थाय दं नाथाय बावैसो सिगांनो नलपारायाव होखारनायनि उनाव आरोबाव फिन गुवाहाटी नोगोरमानि बरबारि गामिनि जिउ खुंनाय गासै 40 बर' नखरफोरखौ दिसपुरनिफ्राय फैनानै आयेन बेरेखायै हा दखल खालामदों होननानै थांनाय 13 मे 2022 अक्ट'खालि फुंनि समावनो जेसिपि पकलेन्डजों न' बांखौ सिफायग्लुंनानै होखारदों बेयो थारैनो जोबोद दुखुनांथाव थासारि बर'फोरनि थासारिया दासिमबो मोजाङाव गैया न' बां सिफायजानानै थानो जानो गैयै थासारियावनो भुगिनानै दङ लोगोसे बिटिसिनि गाहाय प्रमद बर'खौ थाबैनो बे जेंनाखौ लानानै सावरायनो थाखाय खावलायदों बरबारि गामिनि बर' सुबुंफोरा जेबो जाथाय गैया जोंनियाव इयाव थाफैनायनि थाखाय जोंना इनो भुल जाबाय आरो थारमाने बर'नि फिसाफ्रा जोंनियाव दै गेजेराव न' लुनानै थानायनि थाखायनो जाथों जाबाय थारमाने इमान दिन सरकारा इखौ सिनायाखैमोन नुवाखैमोन मेगनजों इखौ माने इमान दिन गोथौ गोलैना दंबाय थायोमोन जों दा थाखा फैसा थाइसे थाइनै जमायनानै हा गारनानै न'खौ लुनायखाय थाफैनायखाय इसोर मेगन इमान दिन जों बैसां न' लुना थाफैनायाव मानो मेगन होआखैमोन सार नोंथांमोना मानो होनाखैमोन मानो खोथायाखैमोन रावबो जे ए जायगायाव न' लुनाङा जोंनो प्रजेक्टनि थाखाय नांगौ माबानि थाखाय नांगौ मानो होनाखैमोन जोंनि गेदेर गोलाव गैयामोन नामा सिगांबोथ' गेदेर गोलाव बहुद दंमोन गेदेर बिथांमोना राजनिति गेलायदोंमोन गोदोर सिनाखि दंमोन सिगांनिफ्रायनो मिथियोमोन बेयाव प्रजेक्ट दं होननानै जोंथ' मिथिया जों उन्दै स्त्रीनि मानसिखौ गोदोर मानसिया फैनानै बुजायबासो जों मिथिगोन जे बेयाव मा प्रजेक्ट जागोन मा बायसा मा खालायगोन जोंनो जेबो जनायाखै खिथायाखै डाइरेक्ट पुलिस फैदों दिसपुरनिफ्राय फैनानै जों सोंदोंमोन जे सार जोंहा मा कन्डिसन मायबाफोर दं नामा होनना सोंनायाव बे सारा मा होनदों जेबो कन्डिसन गैया नोंसोरा बेयाव माथ्र जोंनो नालानि थाखाय जागा एसे नांगौ बेखौ सार्भे खालामनो फैदों साननानै नाय सारमु नोंसोर इमान बारे प्रमद सार नोंथांखौ बारे होनदों नों इमान दिन मानो जनानै रायलायाखै जोंनि थाखाय मानो होनाखै सार जों जानो गैयैखायसो ना
सार नोङो जोंखौ इदि खालायदों नों मानो होननो हायाखै सार नों एमएलए एमपिफोरजों जनानै जौथोनगिरि ज'जोबनानै मानो रायलायाखै सार नोंसोरो बयबो थारमाने जों बर'फोरा इदि सिलिंखार जानायखौ माने गोजोनदों नामा सार नोङो फै खनसे जोंखौ नायफै मा कन्डिसन सार जों दिनै इदि थादों नोंबो जुदि जोंनि जायगायाव थानायबा नों माबायसा गाबखांगौमोन साननानै नाय जोंनि गथ' गथायनि खर'आव मा इफेक्ट जानानै दं निजिनो साननानै नाय सार नोंसोरो मानो बुजिया बारे बारे रिप्लाय होनबाय थानांदों नोंसोर मा जों निउसखौ नायाखै नामा सार नोंसोरो जों बर'खौ मा इदिनो खालायनानै सिलिंखार खालायजोबनानै फुथारगोन सानदोंब्ला खनसेयावनो जोंखौ फुथारजोबखा नाङा जों थाया इदिबा जोंनो जुदि हा जोम होनो हाया जोंनियाव थानायनि जोंहा जेबो मोन्थाय गैया सार बेखौनो जों बारे बारे होनबाय थादों सार प्रमद सार जोंनो गाबोननि भितराव टाइम नांगौ मानो होनबा जों बेसें मिटिं खालायनो जेरावबो थांबाबो मिटिं बेयाव थांबाबो मिटिं अबाव थांनानै मिटिं खालायहैनो सार नोंसोर जनानै रायलाय मानो बुजियाखै जोंनि गाबनायखौ सार नोंसोरो माने जोङो भट होनाया भुल जाबाय नामा नोंसोरखौ जिखायनाया जों मा सार गोरोन्थि जाबाय नामा सार होनहर खिथाहर जुदि गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिगोन सार जों नोंनाव मानो होनब्ला निमाहा बिगोन जोङो जुदि नोंनो बर'नि फिसाफोरा भट होनानै जुदि भुल खालायदोंब्ला जों निमाहा बिगोन मानो नोङो जोंनि बर'फोरखौ लाखिनो हानाय नोंहा गोहो गैया नामा सार नोंहा रायलायनो हानाय गोहो गैया नामा बयजोंबो प्रमद सार बारे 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 रिप्लाय होनहरबाय दं दाख्लै बावैसो जानानै जाथाय थांबाय आरो जोंनाव जाबाय दिनै नलपारायावबो बिदिनो जाथाय जाना थांबाय सार एख' नोंसोरो मोजां माबायासै दा आरो इयावबो बेनो जाफिनदों नलपारायाव जि कन्डिसन जों बे कन्डिसनावनो दिनै थाफिननांदों मानो होनबा जोङो दिनैसो मानसिया होफैनायखौ जानानै दं जानायाव जोंना गोजोन नङा सार मानो होनबा जोंहा न'आनो गैया जे साइडआव बेरा फारब्रैयाव जोङो खुन्था लुनानै खुन्था दोनानै न' बेरा मोनब्रै होनानै जोङो बे न'आव थायो बेनो गैया सार जोंना बेनो गैया आरो जों मा होनबावनो गेदेर गोलाव नोंथांफोरखौ गासैखौबो होनदों जनानै रायलाय जों खैदिन थागोन इदि बाहेराव सार खैदिन थागोन जों इदि थुम्फु सोंनानै खैदिन थागोन जोंना न'आनो गैया अबाव थाहैगोन जोङो सार नोंसोरखौ बारे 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 होनहरदों सार बिस्वजित सार नोंखौबो होनहरदों सार खावलायहरदों नोंसोरखौ खावलायबाय थादों सार जोङो नायफै जोंखौ खनसे जों मारै थानांगौ जोंनो जायगा हो सार जोंनो जायगा होआबा होनबानो जाबाय नोंसोर थैनानै थां जों दं थैजोब नोंसोरो थैबा जोंनि हाखौ लाजोब नोंसोरो जेबो नङा फुथारना थां ला हाखौ जेबो नङा सार जोंनो नोंसोर मानो थानो जायगा होनो हायाखै बर'नि फिसाखौ दिनै सिलिंखार जानायखौ नों मा गोजोनदों नामा जोंनि जायगायाव नों खानसे थाफै होमबाना मिथिगोन खानसे जोंनि बायसा जा होमबाना मिथिगोन नों गोनांखाय दिनै जेबो मिथियाखै गैयि जेब्ला गैयि अनागारि जागोन होमबानासो मिथिगोन प्रमद सारमोन नोंसोरो खुलुमबाय थेवबाबो नोंसोरखौ आं बारे बारे खुलुमहरदों सार जोंखौ खनसे नायफै जोंनो थानायनि डिसिसनखौ हेमन्त बिश्वकर्मा सारजों रायलायनानै थानाय जायगाखौ होनांगौ आं बेखौनो बारे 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 होनबाय थादों जोंनो जागोन जोङो 20-25 बोसोर थाबाय इयाव इमान मानसि दं जोंनि गथ' गथाय देरबाय इयाव स्कुलावफोर जों 40 घर दं बर'फोर पुरा 40 घर जों माथ्र' न'नैल' न' दं दा जों बे न'नैयावनो जों दा थाबाय थादोङो 40 न'आवनो जों दा दिनै उन्दुना दं गथ'फोरा सानाव उन्दुबा जों हराव हौवाफोरा जोंना बाहाय बोरमा सारखौ होनो आङो आखाइ फारनै खबजोबनानै जोंनि बर'फोरखौ थानो जायगा हो आरो मोन्थाय हो बेखौनो बारे बारे होनदों सार नोंखौ जों मानियो नों गेदेर गोलाव बयनिबो हिमन्त सार जोंनो थानायनि जायगाखौ हो जोंखौ बिदि सिलिंखार खालायनाङा जोंनि बर'नि जायगा थानो हो जोंनि निजिनि हा सार बयनिबो जोंनि बर' फिसानि जों बर' मानसिनिसो हा बयबो बर' मानसि निजिनो सारा होनदोंमोन बर'फोरनि हासो ट्राइबेलनि बेनिखायनो दिनै सारखौ होनदों जों हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जोंनि ट्राइबेलनि हाखौ हेगारना होबानो जाबाय जोंनो थानो होबानो जाबाय बेखौनो आं खुलुमनानै हेमन्त बिश्व शर्मा सारखौ होनो दैदेनगिरिया दिपेन बर' बिथाङा होनदों रायलायगोन सेस्था खालायनि
सेस्था खालायगोन होनलांदों रायलायगोन जगोन मिटिं खालायगोन होनलांदों माला रायज्लायगोन तारिख होदों नामा? माने तारिख सारिख जेबो होआखै जोंनो खालि रायज्लायगोन ना रायलायगोन होननानै डिसिसन लागोन दिनानै थांदों आरो सारा बिथांनि अनगायै गुबुन बेलेग रावबो फैथ'वाखै दा बर्थमान बेनिखायनो आं बयबो गोदोर गोलाव नोंथांमोनखौ खावलायहरदों बयबो जाहाथे फैयो एखेबारे गोसोदों गोरबोजों आं होनहरदों बयबो जाहाथे फैनानै जोंखौ नायनानै बिजिरना नायनानैसो मिथिगोन जे बर'नि फिसाया मा जानानै दं आरो दिनै खामानि मावाबा जों माखौ जागोन जों खैदिन सोरनाव बिना जागोन सार दिनैसो बयबो अननानै होफैदों गाबोन सबनिया सोरबा बावगारनोबो हानाय जों जिदि जानानै दं मिथिया नामा सार नों न' बां सिफायनायाथ' सिफायलांबायनो खिन्थु जोंनो एख' जानानै होआसै आरो जेबो फोरमान बिलाइ होफैयासै जेबो खोन्थायासै सानसे सिगाङाव फैदोंमोन साथाम साब्रैसो पुलिस आरो एसपि फैनानै बुंदों आरो नाला साफा खालामनो फैदों बे नालानि एसे सार्भे खालामफैदों नोंसोर जेबो सिन्था खालामना न'फोरखौ मोजाङै लुना ला होननासो बुंलांदोंमोन बेनिखाय आरो जोंहा मोजांसो मोन्दोंमोन आरो दे आरो रास्ता बैफोरलाय सेनसन जानानै फैदोंनो बेनिखाय बेफोरखौ खोनाना मोजां मोन्दोंमोन दे एबार जोंनिया मोजां जासिगोन आरो ओरैबाबो जोङो हानि टेक्स होखायो लाइन बिल दङ हल्डिं नाम्बार दङ आरो भटआबो बेयावनो होखानाय थांबाय थायो बोसोरै बोसोरै बेनि थाखाय जों बेफोरखौ जेबोखौनो सानखायाखै आरो आगोलनिफ्रायनो जों जनाय मानसिना आरो बेयाव ओरैनो नालाखिनियाव ओरैनो आगोल मिथियोमोन आरो 50 फुट बबेबा 35 फुट लामा जागोन ओरैबाथ' जों जिङाव रावबो गैखायाना बे ससेयाव आरो बाद बाखि इखिथ' बेसेबां बिल्डिं गिदिर गिदिर नालाजों नांजाबनाय आरो बैखिबो दङ सोरबा हिम्मत सिंनि सोरबा आरो बै मा होनना बुङो सोरबा जयन्त मल्ल'आनि बिल्डिं एकदम माने दैजों नांजाबनाय बेफोर बिल्डिंखौ जेबो खालामाखै जेबो सिफायाखै बेफोरखौ दोननानै जोंनि बेयाव ट्राइबेल मानसि बांसिन दङ नालाय बेखौसो डाइरेक्ट टारगेट खालामनानै सिफायफैनाय बायदि जादों आरो बिसोर सोंखाबो लांदोंमोन फैखालि एसपिफोरा फैखालि बेयाव साबेसे मानसि दं सोर जातिनि मानसि दं बेफोरखौ सोंदोंमोन जोंनि मानसियानो ट्राइबेल मानसिया बांसिन दं आरो गुबुन हारिया एसे खम दं होननानै बुंनायखाय बे आरो बेफोरखौनो जों सानबाय जोंनि मानसि थानायखाय डाइरेक्ट टारगेटआव फैखादों होननानै बिदिनो हमना लांनांसिगोन जोङो जे तारिखआवनो डाइरेक्ट टारगेटआवनो फैखादों ना मानो होनबा जोंनि मानसियासो बांसिन गोदाव सोराव जादों बांसिन आलाय आथाय जादों नोंथांमोनाबोथ' चेनेलाव नुखादों ओरैबायदि गोदाव सोराव गाख्रावनायफोरखौ गथ' गथाय बिजाब अबेयाव दं गाननाय जोमनायाव अबेयाव दं दिनैसिमबो जों बिस्रायनानै मोनाखै आरो अथ' बोसोर जाबाय जों बाथौ फुजा खालामो बाथौआव आर'ज गाबो मंगलबाराव आरो जों बेफोरबायदि सिलिंखार बिलिंखार जागोन होननानै मालाबाबो सानाखैमोन बेखायनो गेदेर गोलावफोरखौ आं बे चेनेलनि गेजेरजों आखाइ खबजोबै आर'ज गाबहरो जाहाथे बिसोर जाराथ' जोंनिया खाथियावनो दङ खाथियाव थानाय हिसाबैथ' जोंनि जाथायखौ नुखादों मिथिखादों गाव फैयाबाबो सोरखौबाथ' खबर हरनो हायो आरो सारखौ आं खावलायो बे चेनेलनि गेजेरजोंनो जोंनि थानाय जायगाखौ थाबनो जोंनि स्थायिखौ खालामनानै होयो जेन आरो प्रमद सारखौबो जों बारे बारे साराथ' जोबोद अनसुला होननानै जों मिथिगौ अनसायोबो मानसिया खिन्थु आगोल बुंदोंमोन इयो जोंनि बिटिआरनि आउटनि मानसिखौ आं नायस'गोन आं अनसायगोन आं गासैखौबो नायगोन समान नोजोरै नायगोन होननानै बुंदोंमोन सार नोंथाङा मेगन बेखावनानै नाहर दिनै बरबारि बाथौ मन्दिराव जोंनि बे बरबारि ओनसोलाव माबायदि जाथाय जाना दङ बर' फिसाया गोदाव सोराव जाना दङ आलाय आथाय जाना दं स्कुलाव थांनो मोनाखै ओंखाम बोथिसेखौनो मोजां जानो हायोना ना गाननाय जोमनायानो जों सोलायनानै गाननो हायो ओरैबायदि कन्डिसनाव गोलैना दङ सार नोंथाङा जोंनि स्थायिखौ थाब खालामनो हायोबा जोङो जोबोर मोजां मोनगौमोन आरो आं बेखौनो खावलायो गुरै गोसोयै सार नोङो जेमान जेसेखि हायो ओरै थाबैनो जोंनि थानाय जायगाखौ नोंथाङा रायज्लायनानै जोंनो फोरमायहरो बेथ' राइट नंगौ आरो हिमन्त बिश्व सारा बारे बारे जों बाक्सायाव जोंनि बड'लेण्डआव थांबोलाबो जों बेखौनो निउसखौ नायबा नुयो मिटिं खालामनो थाङोबा जोङो बर' हारिनि बा ट्राइबेल जातिनि बा ट्राइबेल माहारिनि हायाव जों थायो जयो जों ट्राइबेल माहारिखौ जोङो जेबो गाज्रि आखु नायनो हाया जोंनि जियावनो हायो थायोला जोङो बिसोरखौ मोनथाय होनांगोन आं जेबो खालामा होननानै हिमन्त सारा बारे बारे जों मिटिंफोराव बुंनाय खोनायो लेक्सार होनाय खोनायो दिनै सारा प्रमद सारा बेखौ बेखावनानै बेखौ सों जे एसेबां जोंनि जुदि हायावनो जोंनि ट्राइबेल बंस'नि हायावनो हिमन्त सारा थायोब्ला जोंखौनो मानो बिदि आलाय सिलाय खालामगौ सार प्रमद नोङो बेखौ प्रस्न खालाम सोंलायना जोंनि थानाय स्थायिखौ थाबैनो दिहुननानै होनांगौ सार आं बेखौनो खावलायहरो जों थाङा जेरावबो थाङा
बुयोबा बुथारथों गावोबा गावथारथों नांगौबा जों बेनि लामायावनो थुम्बुक सोंनानै थागोन आरो जों बर'बो थांनो हानाय राहाया गैया दिनै बयबो हाजिरा मावनानै जानाय आरो न' सिफायनाय लोगो लोगो मानसिफोरा खोनादों बर' मानसिफोरा न' भारा नागिरहैब्ला 10,000नि सिङाव भाराखौनो होनो नागिरा 10,000 जों मा हाजिरायाव मोनो जों 500 थाखा 10,000 बे 500 थाखा सानसेयाव हाजिरा मोनोबा मासाव 15,000 थाखा जायो 15,000आव नों दिनै हदायबोथ' हाजिरा मोना 10,000 थाखा होनांगौबा जों जागोन लोंगोन माजों गथ'फोरखौ मारै फोरोंगोन मा खालामगोन गोदाव सोराव नोंथांमोना मिथिगोन सारमोना बेखावनानै नाय भारा न'आवथ' जों थानो हानाय गोहोआनो गैखाया आरो जों बाथौ मन्दिरखौ गायसनदों जेला जों बाथौ मन्दिरखौ गारनानै जों जेरावबो थांनो हानाय गोहोआनो गैखाया दिनै जों बाथौ मन्दिरखौ गारना थांनाय माने गोसोआ बोरै गावस्रागोन जोंसो इसोरखौ जों मिथिस'आ आरो बेखौ जों दा बुंस'नोनो हाया बिदि अबस्थायाव जानानै दं सार नोंथाङा जोंखौ नाहर निउस डेस्क बड'सा।